Guitar Sabajua. Some secretary with the word should never the never shada with the word and the word shada. Midday by Beniminega. Jin Sanko Kulomane by Dini Budbarao. Issue Guitar Sabaja, Dini Budbarao. Satishu to Rodana would he reach the Gabriel Ishara Busan Heduman Hindam. Mitingako isini srishti ko vasan hadaman ara gun hadaman andang san ko hundang je dan se the bekete water shana agreed ni wish adam beko andang meng jengnaya arrive omor issue be malababu gemara natai beyaw moनसे ishwara that churida bini bike hisabe bekobo gemarnai ni moनसे power hadang issue to beyaw handang nang mablabaबो gemara nang अरायबो जोंथि नाथाय नों हर आरो मोना थैनाय बायदि जागोन बेखौ बोसोन होदों issue to that churida हेबि दं बिनि मिनिंआनो जादों जोंहा सानजो सोमोन्दो दं जेरैहाय नों सोरांबाय जों जोनोम जाबाय जोंजों सोमोन्दो दं बियो issue to andang that churida हेबि दं watch the raven and watch the kitty ishwara namenda what the raven and watch the give it that bandang angni bidai angni guna andang angni srishti angni bidai angni guna oraibo omor nathai omor ba bondang omor ba the chiru the head washroom in the border nathai andang mini angni mojangni thakai songsani mojai thakai thenai henai sodobko जोंनो नांगौ बेखौ बुंदों eta ZbWKwL Dondang, Ratsebe heda watchiri the history vinada what the rishi the gnovoidon. Jerry angni monga handang. Ishranda Jerry angni monga omor handang. Jerry angni monga omor ani sristi mon prambo omorane handang. Omorane teobo handang. Teobo the chiri the hividi watchin tenaya tangai tenaya mana jeko angko nungo oraido nuwa. Nuwatari be hisabai be songsarni फैनानै थांनांगौखौ आं बेखौ होनाय जादों होनदों issue
The next of the heavy to watch the dream, the no what read the bit at is to read. The other day, the name said the sun could have like Kulumani meaning and is a buy, Zizum Uji buy. जों सानबायदि जाबाय लेट्स सी द रिच आरो बे देहाखौनो जों आरोबाव जों सानसे खोमाबावगोन बे संसाराव जेरै साना हाबबाय बेबायदि बेखायनो जों बिथिंहाय जाहैबाय नट सोदो दे हेभि द वाच रोदों एसेबां गिदिर सानबायदि सेहेरा सानबायदि देहाखौ लानानै जों हाथरखिया अखाफोर बायदि जों गोदोलाङो आरो जोंनि महरा मा जायो एसेबां गिदिर साननि नुसारनाय देहाया जोङो जेला थैलाङो होमबा जोंहा नैसिमल' थाहैयो बे मा आत्मा इसु जोंनि महरा बिसिमल' जाहैयो अमर महरा बिसिमल' जायोबा बे जोंनि आत्मा जोंथि आत्मा बे जाहैबाय रुक्षदाहा सुदतिरि सुरुदनारि ब्रिटिश एरेशदन बे आत्मायावबो मोनसे महर दङ जेरै अरनि साथिया महर दं लाइटनि साथिया महर दं थिग बेबायदिनो सोरां महर जोंहाबो बे आत्माया दङ बे आत्मानि सोरां महरानो जाहैबाय सोराङाबा जुदि ओरैनोथ' जोंथिखा थेवबो होनदों नोङो कर्म हिसाबै नोङो मा जायगायाव थाहैगोन थ' मोननै जायो होनदों जोंनि आत्माया मोनसेया जों जुदि कर्मआव सोरां जायाखै अब्ला जोंनि मोनसे आत्मानि महरा बे साखि बायदि गोजा जागोन होनदों आसु जों जुदि गोथाङावहाय मावनानै जा जों कर्मआव जों देरहालांदों एसेनि बायखौ मथे मानो होनबा बे संसाराव जेसेबां दङ जोंनि आत्मा आरो सोलेर आरो जोनोम आरो थैनायनि साखि गासिबो दङ इसु आरो जोङो बे रुबैनो जोंनि कर्म रुबैनो जोंनि आत्मानि महरा बदलायहैयो होनदों गोथार ZbWKwL Let's you आरो थार आत्मानि महरा जाहैदों जोंथि होनदों सान बायदि जोंथि इसु बे सान बायदि जोंथिनि नेचुरल देहि वार्ड सिगिरुट होनबा मा होनदों जों सान बायदि जोंथि आत्मानि महर लायोबासो जों इसोरनिसिम थांनानै जोंहा बिनि बोसोनजों आरो फैफिनना उजिनो हाफिनो होनदों गोथार ZbWKwL आरो जोंथिआ जायगा अरखिनि या साथिनि अर बायदि गोजा जायो बे संसाराव बियो गिदिंलाबाय थानांगौ जायो होनदों इसु नाथाय बेबो मा होनदों नेचुरल देहि द वर्ड्स द गिरि द आवरेशन बेयाव बार मोनसे बुंबावदों जे साथिनि आत्माजों होनदों साथिनि गोजा आत्मा बायदियै आरोबाव मोनसे सायखं थाबावो बे जाहैबाय अदास लाइट रेड गिदार बे जाहैबाय एकदम माने जों एकदम बे संसाराव पाप मावथारनाय बे जाहैबाय नेचुरल कीबोर्ड उडरेदन एबेड वाच बेनो जोंथि साथिनि अरगें बायदिबो बेनो होआ आरो सोरां साननि बायदिबो बेनो आत्मा महरखौ होआ होनदों बियो सायखं बायदि थानांगौ जायो होनदों बे सायखं बायदि थानायखौनो होनदों बे सायखं बायदि थानायखौनो बै महाकाला बेखौ बाहायो बे मानेखौ भूत प्रेतखौ होनदों गोथार ZbWKwL बे नेचुरल देहिबो दङ थिदोनि एडुवाचन होमबा होनदों साखि बायदि महरनि आत्मानि साखि बायदि महरनि बै आत्माखौ लेट यु वर्क मोनसे जायगा दं होनदों बेयाव थानानै आरो बेखौ सुद्रायो बेहा मोनसे बोसोन होयो जे नों लाचिरु उदे एभरिवाशो नोङो जा नोङो महर दान मोनदोंमोन बिनि नोङो लाचिरु देहि दोनो मावफुंनो हायैयाव नोंहा बोसोन दं होननानै बेयाव मोनसे बोसोन होनानै बेहा मोनसे सम माइथि बेहा लेट्स माबा मोनसे खामानि दं बेयाव थानांगौ थ' राक्सरिति हिरोगोन आरो बिनि उनावहाय जुदि गावनि भक्तिया जुदि पुरा जायोबा सोरांखौ नों मोननो हागौ होनदों इसु नाथाय बे मोननैबो आरो जुदि जों देहाया जाथाराखै नोंनि कर्मआबो जोनोम लानानैबो जेनेबा पापानो होनबाय पाप मावबाय अब्ला नोङो बै जोंथिखौबो मोना आरो बे साथि बायदिखौबो नोङो बे आत्माखौ मोननाय नङा होनदों माबोरै गोसोम सायहा बेखौसो नों मोनगोन होनदों गोथार ZbWKwL इसु अब्ला होनदों लेट्स यु द हावरन द गेरिस्टा होमबा जों होनदों मोनसे हेबिटरो श्यामदेदो रेखामम ब्रुगुड़ा सिरुदन अमा बे आत्माजोंनो लोगोसे हाबाफारि मावनो गुन बायदियै होनदों बे बुधबाराव बे बोसोनखौ इसोरा होदोंमोन होनदों मानो होनबा सप्तासे 7 दिनाव मा इसेबां संसाराव गुनबो दं महरबो दं रुलबो दं आरो
दाचिरि दि चिग्रेदन आरो गाबागाव केरेक्टारबो दं होमबा बे सातथायावनो राननांगौ जाहैदों सातथा दिनावनो ओमफ्राय खोन्दा नाचिरि दि हिबे द शिलेवन आवारिस्टा ओमफ्राय होनदों जे दाचिरि दा हिबे द मिनिस द बेगर वाटन होमबा मानसिनि सोलेराव बेखिनिखौ इसोरा गुनखौ होबाय एसु गुनखौ होबाय लेफेटोच आरो मिथिंगानि गेजेराव होनदों दिनै बिबारनि खालार बिबारनि मोदोमनाय दाचिरि दे बेखौ मायाव बाहायो बेखौ मानो नांगौ बेखिनि बोसोनखौ बुधबाराव होदों होनदों गोथार सबजुआ हे गुरु साबट्रिक्सा दि हिट अट्राजिदु बुरिस्टाद इबिडेशन आबा होनदों साफ्रोमबोआ लिफिस्टाइडु उद्रासिट एबिदि वेदानदों होनबा होनदों समायना गुना दिनैहाय लेफेटुडु दे हेदा गुरु राष्ट्रि हि संसारावरदन एनावाते जुग बाय फाउंडेशन होनबा मोनब्रैबो जुगावहाय बे गुन ईश्वरीय गुन सातथा सृष्टि जानायनि गुनखौ होनदों बै साब्रै मानो होआखै होनदों बै साब्रैनो मानो होआखै आरो गासिबावबो बे बोसोनखौ मानो खोन्थायाखै इसोरा होनदों मानो Dakshiru the hivit attitude the nefich editaus the Amar Bishwa Eko mahandan je manuha himba dansi the watch ebirit so manu bino munbrini pai जोंहा फुरा मोनबा जानोसै आरो अमर जुखौ जोंहा मोननांगौसै बिनिखायनो होनदों नाचिरिदि आरो आं बे संसारखौ आरोबाव गोदानै दानसुरु बाहायो दा रेसानो वर्ड महाकाला बरशदान होनबा होनदों जे बै समावहाय होनदों बै समाव महाकाला ब्रै जुखौ बेंखागोन आं मिथिगौ जाहाथे आंनि पावार लादों बे पावारा मायाव जोबगोन बेखौ आं मिथिगौ होनदों आरो आं बेखायनो होनदों बेनो 5 तत्वनि पावारखौ आं होआखै इसु 5 तत्वनि पावारखौ होआखै 4 तत्वआव बियो सोलिगोन 11 दवाचे जेरैखि जाया बे सलायगोन आरो गावनि हिसाबै suddenly hawks ओमफ्राय बेखायनो 4 तत्वनि बिनाव जा गुन आंनो होदों होनायनि उनाव नाचिरत जोगोन बेखौ आं मिथिखागौ होनदों तो रिक्सापे हेदों वा शिरुदों नैबे 4 तत्वनि गुनावनो बियो एसेबां गोरा जादोंमोनब्ला बेखौ आं नायग्रोखादों बिनिखायनो आं 5 तत्वनि गुनखौ बेनो होआखै आरो बे 5 तत्वनि गुना बाचिरुन आयदा ब्राश दे ग्रुदों बे संसारनि गासिबो सोलिनाया फुरा जाबासो इनाम दं बेयाव माने बान्था दं होनदों बिबारा बिबारनि कर्म मावदों बेहा बान्था दं माने मा ईश्वरनि सृष्टियानो मोनसे बान्था दं होननानै बे बोसोना होखानाय आरो 5 तत्वआ बे संसाराव फैदों होनदों ऐशो बाक्सिरि दे हिस्टोरि ग्रशानो रिद एडुकेशन बेदा वाटसन होनबा बेयाव होनदों नों गोरलैयै मिथिनो लुबैयोबा जे सैथोजों मारै जानो हागौ एया बे संसाराव मारै सोलायनो होनो हागौ होनदों होनबा नों गावखौनो सान गावनि जा गुनखौनो सान नोङो जेसेबां धोरोमाव नों खोनादों बेखौनो सान जे 5 तत्व होनना तो रिक्सा दे हिबे द वाटसन होनबा नों सान दे मानसिया गोरलै नङा मानसिया बयनिबो साबसिन बयनिबो देरसिन बयनिबो समायनासिन तो जुदि नोङो गासिबोनो लेट्स द हिबे लेभेल वाटसन दे गासिबो जुदि इसोरनि नाचिद गुनानो 5 तत्वबा नों बेसे तत्व जागोन दे होनदों इसोर मानो होनबा नोंखौ लानानैसो बेखौ सोरजिदों नोंनि हिसाबैसो बेखौ आङो महर होदों होनदों इसोर ओंखायनो होनदों जे लेट्स द हार्ट इसोर आरो नों सानबावदे होनदों आरो नों सानबावदे जुगा लेट्स द नों जुदि 5 तत्वबा जुगा बेसे तत्व जानांगौ इसोर बेखौ बुंदों नों जुदि बुजिथाराबा होनदों जुदि नों दिनैबो सैथो जुगा मारै फैगोनखाय इसोरा माबोरै फैगोनखाय मा सैथो जुगा जुदि होननानै सानदोंब्ला होनदों जुदि नों सानदोंबा जुदि नोंनाव सोंथि दङब्ला बेखौ सानदों जुगा जुदि 4 बा आरो सियावबो थांखो इसोर नों जुदि 5 तत्वबा दाचिवदन आरो इसोरनि मोनफ्रोमबो जुदि तत्व लानानै जुदि सोलिदोंबा होमबा जुगा 4 बा आरो 1 जुगाव थांखो होनदों एखायनो इसोरा अरायबो सैथो जुगखौ लाफानानै 5 तत्व जुगा जायो बे 5 तत्व जुग जानायजों जों बे गासिबो नेम निथिखौ मोनदों इसोर आरो जों बे लिपसिद गाथा थ्रुथ आरो गोरलैयै जों इसोरखौ मोननायनि समखौ जोंहा मोनदों होनदों इसोर जोंहा माखौ होनदों लेचिरु दे हिबेदा मानसिखौ होनदों जोंहा जों बे दाचिरु दाहाय होननानै शेदे हिबेदान आवरासदों मानो होनबा मानसिनि थाखायसो इसोरा फैदों
मानसिनि थाखायसो बे संसारखौ सृष्टि खालामदों मानसिखौ गिबि महर होनायनि उनावसो जोंनो मा नांगौ जोंनो हांनि थाखाय मा नांगौ जोंनो देहानि थाखाय मा नांगौ जोंनो जानो लोंनो मा नांगौ जोंनो गासिबो नांगौआवसो बे मिथिंगाखौ जोंनि थाखाय सोरजिनाय जादों अब्ला होनदों जे Latsiri the high shiruden, Jing Manda, Banshiri the hires, the government, Abridash, the Kevedet, and Bahanaje, Numa Bam and say, the Shiro the Ham, Egit. Pitaikuba would barok Hananda, a sure, Pitaikuba would barok Hananda, Amateur take it hams to the Hitushta, bed of Stajich, Beyond Sandenze. Bipaka Shivo ko besi simpali nago bikundana to bundang wrong kintagan mane kintagan jeng bo simpali nago bikundi jeng dachiri da dawada mane takayana ba be ishwara manchi gun hodang be gunni takai munpamwa manchi pitaya mun gedi dong gakha dong beri dongo jeng janane jeng midiya do bipagatseba guna be boparaw hanai jurma baidi थायो तो बेफोर गासिबो मैसाबा मोनसे इसोरनि बायखोजों गुण मोनदों नालाय बे गुणा आदै इसोरना देबोथ टरिटि वर्ड्स तो बेफोर गासिबो गुणखौ जों मानसिनि थाखायसो होदों जोंहाबो दिनै फिथाइखौ जानानै मोनथिबाय जेबो गोदै नाथाय मानसिखौ सोरबा जागोन नामा नाथाय बिनि हुदाखौ जों मिथियो गोदै गोखा गोब्राब गोरा रागा खरा गुरै बेफोर गासिबो मानसिनाव दङ फिथाइनि जा एखायनो नों मानसिना मा नांगौ गुण बेखौ जोंनि मिथिंगायाव जोंनो होजोबदों जा माने होदों जोंनिखि लायाना वरेदा जों बिसिनिफ्राय लानांगौ आरो जोंखौनो मिथिंगाजों सोरजिनाय एखायनो मिथिंगाखौ जोंनि मा होनो बेखौ जोंनि सायखं मोनसे देहाया मिथिंगायानोखा आरो जोंनो मिथिंगाखौ जथायनानै जोंनो मोनसे महरा जोंखौ नुबाय साखाराव मानसि ऐशो एखायनो नंदे संसदनि थामो जोड़दा जोंनो मा नांगौ देहायाव बेफोर गासिबो मिथिंगायाव दंजोबो होनदों जुदि फाराग खालामोबा नाथाय जथायोबा जों मानसि जायो गोथार साबजुआ तो रिक्सा दि हिबिद वाट्स इनाना वरसिगदा दा हिबिद वाट ट्रेडन बा मा होनदों जों बेखौ मानो मानिनांगौ जादों दिनै जों बेखौ मानो मानिनांगौ जादों होनोबा बेफोर गासिबो गुना जों मानसिनाव हाबोबासो जों श्रेष्ठ जागोन आरो जोंबो मानसिनाव मानो हाबगोन जोंहा बेखौ फालियोबासो बिसोर जोंनियावहाय बे गुनखौ इसोरा जोंनो होफिननो हागोन ऐशो अबंदा नाचिरे दे हेदवासि दे गेदवासि दराबा एखायनोथ बुंदों होनदों इनिखायनोथ बुंदों नोंसोरखौ जुनारखौ दा जा होनदों जि समाव नोंसोर बेदर जानो मोनदोंमोन बे समावहाय मा नोंसोरो हाग्रानि जुनारखौ जानाङा या माखौबो जानाङा माखौबो जाना मानो होदों गुन मानो बेखौहाय मानो बासिनो होदों जे रास बहुदुर नावर द किचन एबेदात मानसिया दिनैहाय जुनार बायदि मानो जादों गासिबो बुस्थुखौ नों जायो नाथाय बिनि गुना नोंनाव हाबो मानो बिहा बिनि मोदोम बिहा बिनि गुन दंखायो बे मोदोमखौ जायोबा बिनि गुना नोंनाव थाखागोन दा दिनै नोङो मुलि जायो बे मुलिया मानिफ्राय बानायदों मिथिंगानिफ्राय बानायदों ओमफ्राय बिनि गुनखौ नों जायोबा मानो हामो ऐशो मानो हामो थिग बेबायदिनो नाचिरो दे हिबिद वाचा जों जुदि रागा खरा गुन गोनां रागा खरा जुनारखौ नों जायोबा नों बिदिनो महर लायो ऐशो ओमफ्राय दाचिरि दे हिदा जों भिटामिन जायोबा दाक्षुरो दाहे देहाफोरा सुस्थ जायो मोजां जायो अब्ला बेफोर फिसा बुस्थुआ जों ओरैबायदि लस खालामदों बे फिसा नङा नाथाय जों बेखौ बिजिरनो थाङोबा फिसा जायो जों बाहायदों बेसेबां गिदिर जोंनाव आसर जादों जों बेखौ जेबो मिथिया ऐशो तो नाचिरे दाहाशियो दा बेखिनियाव होनदों जे जोङो लाफसि बे ट्रान्सिडर रुइडेना वोशन इसोरनि सृष्टि आरो जोंखौ एमबातो बाथि देरिमाम इगुरेटियन ओमबा होनदों प्रथमाव जोंखौ बासा बायदिसो होनदों प्रथमाव जोंखौ साबा बायदिसो सृष्टि खालामदों जोनोम होग्रोदोंमोन फार्स्टआव महरा जा जेबो गैया महराव जेबोनो गैया जों बासा माने साबाबासोमोन जोङो साबाबायाव उनावहाय जोङो बे पृथिबियाव समायना जानायनि उनावसो जोङो जाबाय लोंबाय थाबाय गेलेबाय मावबाय नै बेजोंसो जोंहा सप्तासे दिनजों नै बे गुना जोंहा हाबदों
Eshu habdों तो रिक्सा दे हेबेटो शेगदाना रेडी की बिरोशिम अरे जों श्रेष्ठ जुदि गिबि सोरजिनायनि सेकेन्ड सोरजिनाय गिबियावखौ जोंखौ बासा बायदि माने साबा बासो सोरजिदों इनि उनाव जोङो सेकेन्ड बाराव जों समायना जालांनांगौआ जों बेयावनो बेरेखा बेरेखि जालांदों होमबा इसोर साननाय मथे जोङो जुदि खालामोब्ला गिनाय होनदों इसोर साननाय मथे बिनि बाइकखौ जुदि सृष्टि गाव साननाय सृष्टि बायदि गिबि बायदि जों खालामोब्ला जोङो बैखौ मोनफिननो हागौ होनदों Eshu, बेखौ मानो होखो नाथिरे दे हेबिट वाट्स द ग्रीडन जोङो बे सृष्टि गिबि इसोरनि साननायखौ जोंहा मानो मोनफिनखो मानो नाथिरे दे हेबिट नों दिनै बुजिबाय साब्रै गुनखौ नों मिथिबाय इसोरखौ सिनायबाय नोंखौ दिनै मोदाया नारगारनानै इसोरा नोंखौ लासिगोन नों गोरों जाबाय नों सिनायबाय मिथिबाय अन्थायाव फुजिनाय नंला नों दंफाङाव फुजिनाय नंला नों आरो दाथिरे दहवा शिरैदोन आरो मुर्तिखौ फुजिनाय नंला नों साबा नंला नोङो गोग्गो जाबाय बिनिखायनो आं बे गुनखौ नोंनो होबाय होनदों Eshu. Brexit hista yudana chire bikinedot. Awata chudo. I mean the way. Rashid gimen the protect. बेयाव मा होनदों जोंहा सोलों मोननानै आत्माया गोजोन जानोबा जोंथि जानोबा बेफोर गासिबो मिथिंगानि पावारानो जोंनि मावनाय हाबाफारिनि कर्मजोंसो जोंनि बे आत्माया पावार जायो आरो गोजोन सान बायदि जायो जेब्ला नों गोजोन सान बायदि जागोन अब्लासो नों आंनि खाथियाव फैनो हागोन बे जाबाय निष्ठा बे जाबाय गोथार होनदों इसोरा बे अब्लासो नों आंनि खाथियाव जोंथि जाबासो फैनो हागोन होनदों सान बायदि गोजों जाब्लासो होनदों गोथार ईश्वर आफा जिवा एशु दाचिरे दे हिबात आंसो दे गिफ्ट हुवादों बेयाव मा होनदों जे बे नङा होनदों बे नङा आंखौ खुलुमनानै अरायबो खुलुमनानै जाया लोङा गारनानै खुलुमबाय थायोबा नों आंनि खाथियाव फैया फिसा होनदों मानो होनबा लेट्स डु ड्रेट एड्रारेट नोंनि खुगाजों आंनि नामखौ एकदमसे मा होनो बेखौ बाखनायनाय बिराद गोजौआव दोननाय फुजिजानाय आं बिदि लुबैया दाचिरे दे हिबिनो वाच मानो होनबा नों बिदि खालामालासिनो नोंहा बिराद गुन दंखायो संसाराव बाहायनांगौआ जानांगौआ बेबायदि जाबानो नों ओरैनो हारसिं फैखागोन नों हारसिं फैखागोन जे बे फर्मुलाखौ नोंसोर आंखौ नागिरदों नालाय बेसेबा बोसोरसिम होनदों बेसेबा जुगसिम आंखौ नागिरदों नालाय फिसा नों आंनि खाथियाव फैनो हानाया बिदि नङा नै बिदिसो होनना आं फोरोंदों होनदों एसु गोथार ईश्वर आफा जिवा हे गुरु एशु गोथार सतबाजिवा